इलिसिकारान आ फालना फाये त्रिपुरा जुराव साथक पिथक खाइजाकमानि जायनि खाइजाकमानि पाते मुंबाय हासे गोनाङैनि त्रिपुरा सारक ताबो खा नांलायखा ताबो खय आमचाइनि ताखौ बुकुक संबाहायनो खय आमचाइनि तुलासिककनि ताखौ बुकुरक त्रिपुरासा पिपल सिभिल फोरामनि आदंरक खा दुरजाग्लायै खा नांलायै तुलासिकक ब्लगाव थांलायै तांसाल' सानमं बलाय रिलेखा बरकनि सानमं लेक चुमनि हाय हातिरगो त्रिपुरासा मैखिथों थेखिथों फालनाय रक हायनां पुइनां खाइजाकमानि साथक पिथक खाइजाकमानि ताइ इलिसि फालनाय रक साथक पिथक खाइजाकमानि रक मथाक जागना अंथोन हाया हांके कतर चबाव थांनाय आबागै फाइनाय साल' जत त्रिपुरासा रनो खोक बाक्सा याक बाक्सा याप्रि बाक्सा आंनानि बागैबो कबक लेखा त्रिपुरासा पिपल सिभिल फोरामनि आदं रक 23-24-25 जे इंसिडेंट लेक चौमनी वो चीनी बुकुरक जे मैखिथों फालनाय जे बेरमारक फालमानी आबुते जे बुइनि दफानि बरक बाय जे साथुपितो खालायजेका टर्चर खालायजेका अमाके डिनाइं खालायजोकमानी अब बेलेखिनो वाना सिजा लासिमि सिजा आबुनति चिंतिनि चीनी प्लास्टिकर ब्लॉकनि बिदुनथाने जों कायसा डेपुटेशन रेखा जों चीनी रेसपेक्टेड बिदुनथाने जों साका जे अमाहाय खालायजाकमानी आबरकनो दारातारि माका सुनाय बे चीनी जे फान्डामेन्टेल राइट जे आरो चीनी बुकुक संग्रक चीनी गोबां चीनी ताखु बुकुरक जे मैखिथों फालना थाखाय बरनो जे टैक्स जे कालेक्ट बनि हइते जे गोबां टैक्स जे कालेक्ट खाइमानि आबरकनो बेले माका सुनाय तामनि हिंके बरक आसे किसा मैखिथों फालै बरक किसन जासे रांमानो आबैसे बुं परिबेसलो ति बुंथेन आसु कटर खाय जे टैक्स कालेक्ट टैक्स थुमजागो आव बेलेखेनो जाया कलायो हिंखाय आबनो तियो जों तिनि चीनी भिडियो सारनि थाखाय जों डेपुटेशन दिखा तामके भिडियो सार बसाका बकाव बुरखा जनो ब दातिनो बिनि अथॉरिटी बिन साकाना अथॉरिटी थानि ब बिनि जों डेपुटेशन कपि रनाय इनके ते आबनो कासुना बो पदक्षेप हानाय इनके सानामु संगो ताम हेकाय चीनी बासायबारि हे बाजार ताबो यांग्रबो चीनी तुलासिको आन्दारो इनके ते यांगो चाम्पावर बाजार बेहलाबारि बाजार अम हाइकों बाजार तो चीनी गोबां आमपरा बाजार यांगो पदुल ब्लॉक नि आन्दारो आमाहाय बाजारावगो तो चीनी त्रिपुरासानि एरिया वो फैया कने बुइनि दफे बर फै मानि फालफायो जों तो बनो कासुया जों बनो ता फालिबो हिया ते सारा थांगाय बनो जों बप्रा साफ्रा खाया बनो जों टर्चर खाया ब्ले के बंथानि फालजे एब्ले जों हामजा कैसे बनो जागारियो बंथानि जों मानि र पाइसाओ आमाहाय गतांगे चीनी आबुखुक जना आमाहाय खायनाय खाय तांगे चीनी ताखु बुखुक आरो लेक समनि बाजार खायरगो तांगा फालमे तंनाय आबो बेलेखेनो लाचिमा सिसा आबन बागे जों तिनि त्रिपुरासा चीनी पिपल्स सिभिल फोराम ने कायसा चीनी जे सोसाइटी दङ आमो तिनि बिदुनथानि पिटिशन डेपुटेशन रिखा हिंका आंगाबनो गुबुननि लुकुरुंथानि कबंना मोसंगो तेगैसा हांकाय तामिके जों सोशल मीडिया रगो फेसबुक WhatsApp फुंगाय खेंके ट्रा SMS फायो के तामकेनो कमेन्ट खालायलायो कत काहाम साउ हामबिया साउ नगसिमि आजुगै तंगेवै जों जत थानसे खायै जे अचिन ताखु बुको सादगा तो हांकै केबो अम हायके जदिनो टर्चर खायजे तो हांकाय जों माबो जानाय जों थानसे खालायकने माका सुनाय जों जतनो कौ बाक्सांमा मांनाय आसुन जतनो हामबाय